वेलफेयर एसोसिएशननि मिरु आफादनि जोनोम। जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेतु मोजाङै थांना थानो हायाखै, जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै। रुजुग्रा मुसाहारिखौ आफादगिरि आरो दानसोरां नार्जारिखौ गाहाय नेहाथारि फसंनानै एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशन आफादखौ दाफुंदों। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबी आफाद थासेयावबो दिनै गोबां एक्स एनडीएफबीफ्रा चिरां जिल्लानि बेंटल बिबा भवनाव गेवलां मेल जथुमनायनि गेजेरजों एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशन मिरु आफादखौ दाफुंनानै लाबाय। एक्स एनडीएफबीनि गासै समायसाफोरखौ मावफुंलांनो जोनोम जाबाय एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशनआ। खुलुमबाय गासै मिडियानि मावथि लोगो नोंथांमोन। जों दिनै एक्स एनडीएफबी हिसाबै मोनसे जों आफाद दाना लादों आरो बिनिनो आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ गासैखौबो आङो हामग्लायनाय होदों आरो बेवहाय जोङो एक्स एनडीएफबी वेलफेयर हिसाबै जोङो मोनसे जों आफाद दाना लादों। मानो होनब्ला जों एनडीएफबी हिसाबै थांनाय 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिमहालागै फ्राय 34 बोसोर जोङो संग्राम खालामदोंमोन आरो बे संग्रामनि गेजेरजों जोङो बिटिआर सुक्ति जों मोननो हादों आरो बे थांनाय गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेराव जोङो हाथियार सोमावसारनायनि गेजेराव जोङो एनडीएफबीआ फ्राय मोनब्रै जोङो दालायाव जोङो गावस्रालांदोंमोन गोबां जाहोननि थाखाय। नाथाय सुक्तिनि उनाव जों 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहाय एनडीएफबी हिसाबै जेसेबांखिनि हाथियारनि लानानै दावहा नांनाय आफादफोर दंमोन गासैखौबो आफाद हिसाबै सिफायनानै होबाय आरो सिफायनायनि होनायनि उनावहाय जोङो दिनै माहारिनि गेजेराव जिहेतु जोंबो सासे सुबुं हिसाबै जोङो जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि धोरोम आरो जोङो सामाजिक भाबे जोङो थांना थानो जोङो नाजाबोदोंमोन आरो जेसे हायो जोङो समाजजों जों गोरोबनानै खामानि मावनानै जों थांना थानो जोङो नाजादों। नाथाय थांनाय नैबे 4 बोसोराव जोङो सुक्ति हिसाबै जेसेबांखिनि जोङो दिनै मोनथायफोर दफाफोर जों मोननो हादों बेखौ जोङो नोजोर खालामनानै जों नुबाय बे थांनाय बोसोरब्रै समाव दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव जोङो एक्स एनडीएफबी हिसाबै जेरैबायदि माने थांना थानांगौमोन बा जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै। दिनै गहपुरसिमहालागै जि सिमा बारायनाय बे सिमाया दिनैसिमहालागै कमप्लिट जायाखै। दा बेखौ जोंहा एक्स एनडीएफबी हिसाबै जोङो दिनै माने जोंहा साननो गोनां जानानै फैदों आरो जिहेतु जोंहा बेयाव दायित्व दङ, जोंहा मावफुंनांगौनि दायित्व दं आरो लोगोसेयै जाय बिथां जोंहा रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार बिथाङा एनडीएफबीनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे फ्राय 60सा माने जोंनि एक्स माने एनडीएफबी मावथिफ्रा दिनैसिमहालागै जेल जानानै दं। दा बिथांमोनखौ बख'नांगौआबो जोंनिनो दायित्व थाबाय आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि एक्स एनडीएफबीफोर दं बै समाव आन्दलननि समाव गोबां समावनो पुलिस आर्मिफोरजों हमजानानै दिनैसिमहालागै माने जेलाव जाखांनायनि उनावबो सुक्ति जाखांनायनि उनावबो सम सम कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जानायाव जोंनि माने मावथिफोरा एक्स मावथिफोरा गोबां माने रांखान्थिनि उसुबिदायाव माने गोग्लैनानै सोरबाया खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जेसेबांखिनि जोङो माने रिहेबिलिटेसन माने फिन दाफिननाय पुनर्संस्थापन जायखौ होनदों फिन दाफिननाय हिसाबै जोंनो सरकारा फ्राय माने 4 लाख करि रां होनायनि खोथामोन दिनैसिमहालागै दिनै मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव एक्स एनडीएफबी हिसाबै
जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव फ्राय माने साब्रै साबासो गोमानानै दं जोंनि दैदेनगिरिफ्राबो इरागदाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा दब्लिउ अनसुला दं बिथांमोनजों हाब्रांमोन दं दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया गोथाङै दंना गोथैयै दं बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा NDFBनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जड़ित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सक्रिसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेबस्थाया दिनैसिम जायाखै नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनिति दोलोफोरा जोंनि NDFBनि इसुखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ NDFBनि जि फर्स एक्स NDFBनि जायफोर फर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ गाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों दा बेवखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै एक्स NDFBफोरा दिनैसिमहालागै माने पुनर्संस्थापन मोनाखै लोगोसे एक्सक्रिसियाफोर मोनाखै जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेखौ उइथड्र खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थआव बा बेखौ दैदेननांगौनि सार्थआव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि एक्स NDFBनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो बेखौ जोङो दिथा होनो थाखाय बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै एक्स NDFB एसोसिएशन वेलफेयार एसोसिएशनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय बेवहाय जोङो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जों दिनै आंखौ आं श्री रुजुग्रा मोसाहारि M गेरेमा आंखौ आफादगिरि होननानै होदों बिबान होदों बिनिफ्राय जोंहा नेहाथारि दङ दिल रन्जन नार्जारि N दानस्रां बिथांखौ गाहाय नेहाथारि बिनिफ्राय जोंहा माने बिनुवेल वारि W बिलिरथि होनना बुङो बिथाङा लेङाइ आफादगिरि